Tipralen sung nango Tipralen sung sano Tipralen sung nango Tipralen sung sano Oh mane som ho kisim som tini loge bye bye di Oh taku som oh buku som tini loge bye bye di Tipralen sung nango Tipralen sung sano Tipralen sung nango Tipralen sung sano 2024 taklai bisini IPFT every year 2023 every year no 23rd August no best klai statehood demand day abno organize klayo 2009 ni simi sini kaitangjak late NC Deborma Sorgio NC Deborma bini netritwe जों प्रत्येकटा बছरनो स्टेटहुड डिमांड डे एक समय आगरतला स्टेबल मैदान एक समय कुमुलुंगनि हेडक्वार्टार एक समय जों दिल्ली जंतर मंतर अमा हाइक्लायै ताक्लायबाय हिंटांखाय 15तम स्टेटहुड डिमांड डे आमनि प्रोग्राम लायजाकनाय बे ताक्लायनि प्रोग्राम ना हैना हाय जों भारत हाकतननि दिल्ली नि जंतर मंतर न तागलाई बहायना स्टेटहुड डिमांड डे अपना तलायनानि बागै दिनै 18 तारिख आगस्ट 2024 काबुकनो आगरतलानि बादारघाटनि रेलवे स्टेशनाव सिनि डेलिगेट पार्टीनि प्रत्येकटा डिविजन कमिटिनि प्राय 32टा डिविजन कमिटि दङ 32टा डिविजन कमिटिनि सिनि जरा डेडिकेटेड पार्टीनि जरा वर्कार बा सक्रिय कर्मी बरकनो तिनो दिल्लीनि जंतर मंतरनि प्रोग्राम न सक्सेसफुल खालामनाय बागै दाबो आगरतलाव ट्रेन खालामनाय बागै दियारं लायजा दाबो अलरेडी 5टा बाजै दंखा 5टा बिसनो आरो आगरतला रेलवे स्टेशन बादारघाटनि हयते दिल्ली उद्देश्य रवाना जानाय प्राय सिनि आरो फाइसा पाइजाक जों सिनि ऑफिस सेक्रेटारी नि बिसिंथि जों रिपोर्ट मानखा प्राय 200 नि कासाकासि 200 डेलिगेट्स सिनि त्रिपुरानि हयते थांलाय दङ ए दिल्लीआव दं सबनाय सिनि गोबां सिख्ला रक बा स्टुडेन्ट रक बरकबो जों माइबाक्सा फोरोंफायनाय सिनि प्रोग्रामाव ए सिनि नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट अब सिनि ऑल इंडिया बेस खायसे अर्गानाइजेशन दङ अब सेपारेट स्टेट एवरी स्टेट नि जरा सेपारेट स्टेट साननाय रखनो तै कैसा प्लेटफॉर्म थाजा दंगो सिनि नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आरोनि सिनि नगराय रक बा गेस रक बा चीफ गेस्ट रक बरक दिल्ली नि जंतर मंतर 23 आगस्ट जों माइबाक्सा सलिडारिटी बरक जों माइबाक्सा मानजा फायनाय जोंनो समर्थन फायनाय बे जोंनो चुबा फायनाय वनि बागै बरंनाबो जों इनभाइट जाक दंगो निमन्त्रण फायजाक दंगो सिनि ताक्लायनि प्रोग्राम तेइसा जों जुदा खालायै त्रिपुरा हास्टेबो तेइसा जों खरांनो सिनि त्रिपुरा हास्टेनि लुकुरक बाक्सा साबताम होनाय जे त्रिपुरालेण्ड साननाय रक आलादा राज्य दाबि खायनाय रक बियां थांबायखा तामनि सानलिया आइ सुटरे तंख करैखा अमहाय गोबां अपोजिशन जरा पॉलिटिकल पार्टीनि लीडर्स तंनाय रक त्रिपुरा हास्टेबो तंगै अमहाय सिनि उपर बा सेपारेट स्टेट साननाय रकनि उपर अमहाय क्वेश्चन खायमानि न जों हायना हाय तेइसा सिनि मुभमेन्ट नि बिसिंथि खायै सिनि प्रोग्राम नि बिसिंथि खायै जों तेबो त्रिपुरा हास्टेनि लुकुरकनि खायबा मेसेज होनानै बागै अब शुद्ध शॉर्ट टाइम नि बागैया आईपीएफटी आसायमानि नॉट फॉर शॉर्ट टाइम नि बागै बा शुद्ध पावर नि बागै बा शुद्ध क्षमता नि बागै आईपीएफटी आसायमानिया लेट एनसी देबमा बिनि नाहरमं बिनि वन शॉकमा ते बिनि कक कसारी कलांगमानि अबनो जों सक्सेसफुल खायनायनि बागै अंडर सिने भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 दारावा जेहेतु आलादा राज्य दाबि अंगनानि चान्सेस दंगो संविधान तो अब आं बुसनामिया बा त्रिपुरा सरकार बुसनामिया बा त्रिपुरानि पॉलिटिकल पार्टी रंनि लीडर ऑफ बुसनामिया बा त्रिपुरा सान नेतारनि बिसिंग बुसनामिया भारतनि संविधान जेब्ला भारत स्वाधीनता आंगु आपनि करनि सिमने भारतनि संविधान स्नांदो और संविधाननि मुताबिक
sini अस्तित्वनि साथे sini दफानि साथे एडिसिनो 6 शिड्यूल एरिया न जों आर्टिकल भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 দ্বারা थैनो सेपारेट स्टेट खालायनायनि बागै आबनि बागै যতক্ষণ পর্যন্ত সিনি সেপারেট স্টেট ফুল প্লেজার স্টেট उंयासा পর্যন্ত आईपीएफटी अ इशु नतुयै कन्टिन्यू सिनि मुभमेंट जों खालाय थांनाय त्रिपुरानि जत लुकुरकनो लगे तुयैनो आबनि बागै इनिनो अ उद्योग मेमोरेंडम रनाय जे मेमोरेंडम रिनाय बागै जों अलरेडी सिनि सेंट्रल गवर्नमेंट सिनि यूनियन मिनिस्टर ऑनरेबल होम मिनिस्टर अमित शाह जिना जों एड्रेस खालाय मेमोरेंडम सबमिट खालायजाकनाय बा प्राइम मिनिस्टर न एड्रेस खालाय जों मेमोरेंडम सबमिट खालायजाकनाय जों डायरेक्टली बर'खौ फेस टू फेस मालाय आपना बर'नि सेक्रेटारिनि बिसिंथिखौनो जों सिनि मेमोरेंडम न जों कलेक्टिभ सेंट्रल गवर्नमेंटनि जरा टप जरा मिनिस्टर थानाय रखै थानायबा सिनि अ मेमोरेंडम न फोसावनाय जों 2009 नि सिमि कन्टिन्यू अवश्यनि ताबुक कतालिया भारत सरकारनि थानायबा बुरुं मेमोरेंडम सबैजा राज्य सरकारनि थानायबा बुरुं मेमोरेंडम सबैजा गभर्नमेंट थानायबा बुरुं मेमोरेंडम सबैजा त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरकनि बुकुगोनो त्रिपुरालेनि आवाजबो सबैजा आबो ताबुक कतालिया आबनो जों कन्टिन्यू फाइट लांनानै बागैनो दाख्लै बहायनो दिल्लीनि जन्तर मन्तराव सिनि मुभमेन्ट खालायजाकनाय त्रिपुरालेण्ड स्टेटफोर डिमान्डनि प्रग्राम हामबाय Bebayani yomani bagai sing Tipralen nango. Bebayani yomani bagai sing Tipralen nango. Biga hangrayani satu datang darmani. Hati jatuh jamani, butar jatuh jamani. Bebayani yomani bagai sing Tipralen nango. Bebayani yomani bagai sing Tipralen nango. Tipralen.